구분 상과 चीनी चेयरमैन प्रणब देवर्मन बेले बेले हामबाय चीनी जत लीडर्स फरसे फरसे बुंनालिया जत लीडर्स रामचंद्र का तिब्रह्म थानी चीनी जत लीडर्स बरी लीडर थुं चला लीडर थुं सिकला लीडर थुं अग्र लीडर जत लीडर और गलती बाय जों दिनै रामचंद्र का तो कुफ्लाइन खा अबन बगे इलेक्शन पाइमन यागलो जों मा गेटरिंग खाने जरामायखौ कोविड सीजन नि गोबां मोनबाय दा ट्रिप कंट्रोल यागलो जों गेटरिंग लाखा ताई चीनी आम चाइनी जब तो अग्र सकरन खा कामया फरे प्रमुया फरे दिनै दाल बिदाल जुदानि पार्टी नि फाइ दिनै उबाग्रानि खानसा नि गया सके दिनै दिब्रामो थो जय पानी रनो आनि खा कहां ये हामजा मया फरे नाम सोगो दिनै दिनै चीनी रतनपुर एडीसी विलेज कम्युनिकेशन खबजाक 66 फैमिली टोटल 219 वोटर्स 66 फैमिली 219 वोटर दिनै तिब्रामो थावो गोबां पार्टीनि हाई जॉइन खालायका चीन जत फाइनाय लुकुरावनो हम ते हमजम खुलुम या फरे खाबे लाम सोगो दांग याके जों आगि बस खामानि दंगो जों पाल खलायसे जों साल लगायनि दांग याके चिनि बुबाग्रा हारमानि चिनि जत लुकुरंने बगे चिनि जत तिबासन बगे तिनि बुबाग्रा जाया नै आखरे साबुं हबो सामु खाय दंगो अमा हाकेनो इलेक्शन जराव जों जे जों भोट एनो हामे मारियो दांग याके भोट रि अपन जों लगिरिमान बगे बेबा तिनि अमा के गोबां लुकुरं तेरे फायदामान बगे खासांगो दाय बुबाग्रा सामानि दंगो जों थानजागा जों साजा कप्लायनाय जों नकाशनाव वालायनानिया जों नकाशनाव बुलायनानिया जों नकाशनाव पार्टी जुदा खालायनि सेजालायनानिया जिनि दाहार मुतामो जों थानजा खालाय बुबाग्रा जे थानजानि मारंगिया सागै जों पाल खाय जों कप्लायनानिसि दाय बुबाग्रा जों सामानि दंगो ग्रेदार तिब्रानि बिसिन जिन दफार मुक्ति मानाय और ग्रेदार तिब्रानि माना थागांगाय जों खरसते खरसन खिबलायावै खरसते खरसन नासलेयावै जों थानजा पालबासा खाबाक्से या ब्रिबासा सेवैसे जों साजा कप्लायनाय आबान बागिनो दिनै इलेक्शन पाइमन यागलो जों मा गेदरिंग मेको जों तिन अमा हाके चिनि लुकुर बस आव फायमान गय ते खातम थगो ते बस जों सालबो ते ग्रं जागबो ते कुनो पार्टी तंगला तिपरा मथा सिमिनो ओ तिपरा हाव तंगरनाय हिने आसक बिसि जों सातव जगा फैया गोबां मा पार्टी दाल बिदाल पार्टी गोबां मान बागै जों थानजांलाय मैया फेबा तिनि बुबाग्रा थानजां खन बिमान बागै बुबाग्रा थानजां खन यासगै जों तिपरा मथावो थानजागा जॉइन खायन बै या प्रिलायखा आवन बागै बेलें खाकसांगो तै मुइतु खलायनाय एबा मुइतु खलायनाय 2023 अमर तिरपुरा पुइला हिस्ट्री नाय जे तिपरा मथा तिपराना रोल खायना थांगै दङ हमजमु जतते खर्चनि थानसानि मारि जों जत पालबासा खाबासा याबरि बासा मागलायनाय आबना आं साव जों जलिलाय थाइग्रै नासलाय थाइग्रै तांगा जों जत तिब्रासा जों नांगौ थानजागै जों दागि अ हानि जों जालि जों मुक्ति माननाय आवन बगै बुबाग्रा जों साइदमो नरक आना मुंसारिना नाया नरक जस्ट थानजांदि थानजांमै बिसि जों यगनाय गाबोन बगै थानसानि फानबोसो कप्लाय दं बोसो कुबै दं आबके चेरि सालायनाय तिपरा मथा आसेमनि मात्र 1.5 मास आसेमनि यागलो जों इलेक्शन कन्टेस्ट खायो जों भोट बसालायखा भोट बसे कप्लायखा अब भागे सम्भव खाबा दिनै बुबाग्रानि कुबै सामु बुबाग्रानि कुबै नाहारमु तै चिनि जत तिब्रासानि थानसानि मारिबा जों दिनै कप्लायखा
Dini BJP party, IPF party, ruling party no, nor in any asikalaya ko. Tang kalaya kungkai, dini Hansani Phan, flying man bagai, Hansani Phantoman bagai, dini oban flying man ka. On bagai, there must be kacha Hansani Phan bagai, there must be party sitting up in the Noriman guy. Di parasarok, Habrum Burum Hansang itu hangkai. Sini di parasarok Habrum Burum no, kok paksang itu hangkai. Di parasarok Habrum Burum no, Hansang itu hangkai. Sini di parasarok Habrum Burum no. Kabaksa kobas ya pasal itu angke, sentang awahani mukti maya tangai ba, sentang aci itu awahani bagai jeng samklem yang nai ba, sentang awahani mukti maya yang nai ba, abon sahu, jeng awahai grab leader mangka, je leader no rang by paimanya, je leader no lal bati by boleh manya, abaga cini bubagra, abon bagai, jeng belan kepal kham, cini bubagra, jeno tidula bagai, jeno fiogna bagai botin busai pega, ngai jeng tino os jarawo, jot ti pasal jeng pal kai jeng bubagra logir lainnya, abon bagai bus kang jarawo, cini jot lukurno. Zeng, polsang ba calling ba jo to jani man thai ya pharai sarkar ni je phaimano ba edison haban hoite chung ya phalai nai kene ke khakole we chung jot to khaba se ya pre sale nai sin nahar mo abase jeng sarkar phai sarkar salani simia chin nahar mo gada dibon bisin de ohan mukti ra nesi awan bagai chini ramchandra ni jot to lukro belai khakaham बिरदी पर खंतो बेले खा काम तांगे इलेक्शन जरबो नरक सुन बाक्सा भरक सुन भोट दिया फनो सुन लगिरि वइ सुन आपसे चुबा खा अवन बगै जेस पार्टी पन खाइदों नि जेस धर्म फन खाइदों मुति नारन नाइ जों थांजा तरन नाइ अवन बगै थांजा गैसे जों चिनि गडे दिबलाइन माने जों मुक्ति माने अवन बगै फाइनो हाइते से मुति खाइने बसंगो सारा त्रिपुरा रामचंद्र का जों रेकॉर्ड खाइका हाईएस्ट वोट रवि अवन बगै चिनि त्रिपुरा सारा चिनि रामचंद्र का लुकरक बेले खा काम तांगे जों थांजा एक लागत जतो थांजा नि थांगो अमाइके तेकि से मेज तंगरुंगाबो ताबो तिरक फाइदों बुबागान थांजा खनो यासगै बस कनो जों खबलाइन नांनाय अवन बगै दिना हाइनो हाय जत फाइनेंसनि 66 फैमिली ते 219 वोटर जिनि जत लोकरना आं खाबाय खाखुलुं हामजाम याफुरै ते खाबाय लामसगो ते बसकां जर जों जत पालबासे बुबाग्रान बा जों सामख्लायनाय जों जत पालबास खले अहानि बागै जों सामख्लायनाय इन बागै सिंसिदुं नरजन का हामग्रिन दंदि हायनो हाय जों जत लोकर जों थानजाङै जों साजा ग्रागनि अहानि मुक्ति